Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबावहरनाय थाबाय दिनैनि भिडिअआ दिनैहाय आङो बोसोरसेयानो जाबायमोन खोमा आङो थाइगिरजों नाजों जायाखैमोन बेखायनो आं दिनै जागोन जिहेतु नोंसोरजों शेयार खालामनो होननानै सानबाय आङो ओमफ्राय थाइगिरजों नाजोंथ' आं बिराद गोथाव मोनो ओरैनोथ' हिन्जावसा मानसिया गोखै बुस्थु जानानै मोजां मोनखायो नङा होमबा ओंखायनो आंबो सानबाय मा दिनै जाथानसै आङो जानो लुगैबाय नालाय ओमफ्राय न'निफ्रायथ' न'आवथ' जोंहा बिफां फांनै दंखायो सोरबाफोर जोंहानि न' खाथिबा लांफैनो गोसोबा लांफैबानो जाबाय एकदम फ्रियावनो हरगोन आङो आरो आं गैयाबाबो लांफैबानो जाबाय जोंहा न'नि मानसिया जेबो अबजेक्सन होनाय नङा आरोना बेयावहा आरो गुवाहाटियावथ' नै जों दा बायनासो जानांदों उपाय गैया ओमफ्राय मा होनो दायो बिश्वकर्मानि थाखाय आं न'आव थांगोन गाबोनहाय बेखौबो आं नोंथांमोनजों बिश्वकर्मानि माबोरैहाय फुजा खालामो जोंहानाव बेखौ आं शेयार खालामगोन स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नै दायो थाइगिरखौ हाना लाबाय थादो नानिया हादो थाइगिरखौ ओमफ्राय आं भिडिअखौ लागासिनो नै थाइगिरखौ बोरै हानांगौ रोंखायो गासिबो बेखौलाय मा खिथाबाय थानो ओमफ्राय ना बारलि बायनानै लाबोदोंमोन ना बारलिखौ नै आरामै सुनानै लाबाय बिनि उनावहाय संनानै जानोसै ओमफ्राय दा थावा बिराद गुदुं जाबायना बेखायनो इदि सोमावना लादोंमोन आरो नांजोबथो होननानै ओमफ्राय दायो नाखौ फ्राय खालामना लानोसै ना फ्राय खालामबाथाय बिराद गिनो ओंखारो आङो ना फ्राय खालामबाथाय एखेबारे मा होनो हेलमेटसो गानलायलायना लानांगोनदां सिद्दावजोबो ना थावफोरा नै नाखौ जोङो एवफ्रामखाना लाजोबखाबाय नाया नै अलरेडि एवफ्रामनाय जाखाबाय ओमफ्राय दायो जोङो मा खालामगोन नानि उनावहाय नै दहायनि मासरुम बनायनो दोनखायोमोन बेखौ देखायदों आङो मासरुम एवखांनाय ओमफ्राय फान्थावबो संगोन नालाय फान्थावखौ इदि हानानै एवनानै जानो बिराद गोथाव मोनो आङो ओमफ्राय नै लाइ सायनानै दोनखाबाय बेखौ नानिया संगोन बेखौ आं सङा थाइगिरदो नाखौसो आं संगोन आं स्पेसियेल आइटेमखौल'सो सङो ओमफ्राय मा होनो बे थावा दुंबाय नै नाखौ एवखांबाय बेनि उनावहाय आरो थाव होबावबाय माबाखौ थाइगिरखौ एवग्रोगोन आरो पियास होनानै पियासखौ पुरा माने ब्राउन कालार खालामगोन आरो एवनानै ओमफ्राय नोंसोर माबायदि सङोथाय मिथिया खिन्थु आंनि संनाया बिदिनो आरो खिन्थु आं आंनि संनायखौ बेलेगा गोथाव मोनदामोन आं गावा बिराद गोथाव मोनखायो बानलु हाइजें सामब्राम गुफुर देनानै लानोसै ओमफ्राय नै पियासआ जाबाय रेडि ओमफ्राय दायो आङो होगोन थाइगिरखौ होना होसिगोन ओमफ्राय दसे एवफ्रामसिगोन बेयावहा पियासाव आङो हालदै एसे होखाबायमोन आं देखायनो बावगारदो सुद लानो ओमफ्रायहा दायो संख्रि होनानै एरनानै दसे दोनथ'सिगोन आरो एसे दसेनि थाखाय ओमफ्राय बेनि उनावहाय होगोन बे दहायनि बानलुआ बेखौ होगोन बानलुखौ होखांनानै आरो दसे एरबावनानै दै होनानै होगोन नायलांबाय थाबानो जाबाय माबायदिहै मा खालामो उनथिं थांबाय नोङो नै दायो नाखौ होना होनोसै टेस्टी टेस्टी खाना हो जाएगा थाइगिरजों बारलि ना
ओमफ्राय नै दसे टाइम खोबना होनानै नायनोसै आं माबायदि जादों वाव जि बरिया गोदौदो ना थाइगिरनि रसफोरा ओंखारजोबथोसै आरो गोखै खम गोथाव जागोन ना मारलिदो साननानैनो मोनासै आङो जानो लुगैनाया ओमफ्राय हालदै सालदै होखाबाय संख्रि ना नायदो बिदिनोसै आरो जोंनि बर'नि संनायालाय ओमफ्राय नै फान्थावखौ एवबाथाय बिदि हालदै संख्रि होनानै एवखायो आरो ओमफ्राय फारसेथिंहाय आङो लाइखौ हानानै होबाय बेखौ नानियासो संगोन आरो इदि जाबाय एवबावनोसै लाइखौ नै दायो दुन्दिया होबाय बरियाके मोनबायानो होनजायो दसेल' दोननानै खांनोसै नै नानिया एवखांबाय जोंनिया फान्थावफ्रा इथिं फैलायनाय हायना नांखोबा आङो नै ओमफ्राय लाइ भाजि नै खावलाय फावथुम जाजोब्बाय बिथाङा जानानै ओमफ्राय बिथिंबो मोनबाय नै आइ खम गोथाव जागोन देलाय सानना नायनाय नोंसोरो बाङायबाबो सानना नायनाय दिनै खम गोथाव जागोन ना माबा मानो माबा बायदि नुदो ओइ थास' होनाय बायदि नुदो जे थाइगिरनि रोसियानो लथ' जादो दस' मावथिलाय नानिया मा होनबावनो एकदम लोदो जाजोब्बाय माथो बाक्सानिया सिदि लाराय र' आं लारायनो दे बाक्सानि मा होनो बाक्सानि आंनि बिराद लोगोफोर दङ ना इसोरो इदि लारायो जेनेबा जोंनि सानजारिथिं आरोना जों सानजारिफोरा जेनेबा जोंनिथिंनिया इदि होनगोन आरो लोदो जानो होनायखौ आयौ माइसे लोदो जाखो नोंलाय माइसे लोदो जाखो मा जासै नोङो माइसे लोदो जाखो इदि होनगोन आरो सानजारिफोरा ओमफ्राय होनो ओमफ्राय नोंसिनि बाक्सानिया इदि होनो हेदधर' माइसे लोदो जाखो नोंलाय हेदधर' नङा होनलाय हेदधर' होनना बुङो ओमफ्राय होनो दस्स' इदिबो होनो ओमफ्राय आरो क'क्राझारनियाबा आयौ एफा लोदो जाबाय फाग्लिया मा जायोथाय एफा लोदो जाबाय होननानै बुंलायलायो आरो जाना जायासै मिथिला ओमफ्राय रोङाबा थायो गेमस्रि दैमारिया रोंखायोना मोनसेबो बाखि गैया हले आं जानो एसेबां गारलायलायना जादों हले एसे जानो आंबो आं फान्थावफ्रा एसे गोथाव मोनो आं खर'आवसो दांबाय थादोंमोन दे जार गोथाव नोंसोर एवना जालाय फान्थाव गोदोर लदाखौ स्लाइस हानानै मासे गोथाव नै जोंहा फान्थाव ओमफ्राय लाइ ओमफ्राय नै ओंख्रिया ओंखाम खुरनोसै बे गैयाबाथ' आं ओंखाम जानो हाखानाय नङा फान्थाव पियाज बानलु बमब्रा रोसिया नांलाजोब्बायसो दस' ओमफ्राय लाइ जानोसै आङो साउन्डखौ मिउट खालामनानै दोनबाय नोंसोर खोनाबाथाय एकदम आं हारला खालामबाय थानायखौ खोनाबाय थागोन डेन्जार गोथाव जादोंमोन जायैनो अमा बायदि जालांबाय अमा बुरैयानोसै आरो बमब्रा जालायबाय ओमफ्राय मैया हरनि मैगं दंमोन जोगोनारजों दाउ बेदर दैखौबो जादो आङो थिगसे स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय ओमफ्राय नै आङो दायो ओंखाम जाखांनानै आङो बेखौ जानो ओमफ्राय नै उन्दै जुदि सोरबाफोर भिउवारफोरा उन्दै दङबा जुदि आंखौ मोजां मोनोबा आंनि खोथा मानि दे उन्दैयावहा गय जानाङा दे उन्दै मानसिया गय जानो हामा आंबो सिगाङाव उन्दैयाव जायाखैमोनथ' आं बायदि गिदिर जाबाथाय जाबानो जाबाय दे गय दे फाथैदो जानोसै आं ओंखाम जाखांनानै मामा मोननि खोथा मानि मिथिबाय
मानो होनना बुंबा आंखौ बहुतआनो कमेन्ट्स खालामना खिथाहरदों आंनि फिसाजो 3 इयार्सनि 4 इयार्सनि नायदो नोंनि भिडिअ माबा माबि बिदि होननानै ओमफ्राय आं दा गय जानोसै So thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय love you bye bye